खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि बर' हेडलाइन आपडेट निउज चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लाना फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। नागालेन्डनि फार्स्ट मेडिकेल कलेजखौ बेखेवनानै होबाय। मैया सनिबाराव इउनियन हेल्थ मिनिस्टार मनसुख मांडवियानि नुजाथिनायाव नागालेन्डनि राजथावनि कहिमायाव थानाय फार्स्ट मेडिकेल कलेज नागालेन्ड इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स एन्ड रिसार्चखौ बेखेवना होनाय जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे मेडिकेल कलेजाव 100टा एमबिबिएस सिट दं आरो बे 100टा एमबिबिएस सिटनि मादावनो 85आ नागालेन्डनि फरायसाफोरनो रिजार्भ थागोन आरो 15 सिटआ गुबुन रायजोफोरनिफ्राय थांनाय फरायसाफोरनि थाखाय थागोन। अदालगुरि डिस्ट्रिक्टनि दिमाकुसि ओनसोलाव मैया हाग्रानि बिस गोनां मैखुन जानानै नखरसेनिनो सा 6 सुबुंफोरा लोमजानानै देहा फाहामसालियाव थिसनथाय लानांदों होननानै खौरां मोननाय जादों। बेनिखायनो गासैबो सुबुंफोरखौनो हाग्रानि मैखुन जानायनिफ्राय गोजानाव थानो खावलायहरनाय जादों। आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कप मैयानि मेचआव इन्डियाया पाकिस्तानखौ 7 उइकेटआव फेजेनबाय। क्रिकेट वर्ल्ड कपनि बादायलायनायाव मैया 12थि बादायलायनायमोन, जाय नरेन्द्र मदि स्टेडियामाव इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जादोंमोन। बे गेलेनाय बादायलायनायाव पाकिस्तानआ सिगां बेटिं खालामग्रोना 42.5 अभाराव 191ल' रान बुना भारतनो टार्गेट होदोंमोन। जोंनि भारत हादरा 30.3 अभारआवनो 192 रान स्कर खालामनो हाना पाकिस्ताननि हेंथायै देरहानो हादों आरो लाख लाख भारतारि नोगोरारिफोरनि मोखाङाव रंजानाय लाबोनो हादों। रिपर्टनि बादिब्ला भारतीय टीमनि केप्टेन रहित शर्माया 100 रान स्कर खालामस्लाबनो हायासै। बिथाङा 63 बलाव 86 रान स्कर खालामदों। मख'नो गोनांदि बे गेलेनायनि प्लेयार अफ द मेचखौ भारतनि जासप्रीत बुमराहआ मोननाय जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। पेरा एशियान गेम्सआव भारतनिफ्राय सा 309 गेलेगिरिया बाहागो लागोन। चाइनायाव 19थि एशियान गेम जोबखांनायनि उनाव आरोबाव 4th एशियान पारा गेमआ फैगौ 22 अक्ट'बरनिफ्राय 28 अक्ट'बरनि गेजेराव जानो थांगासिनो दं। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे गेलेनाय बादायलायनायाव जोंनि भारत हादरनिफ्राय गासै 309 जन गेलेगिरिया बाहागो लाहैगोन होननानै मिथिनाय जादों। 309 जननि मादाव सा 192आ हौवाफोर आरो सा 113 फोरखौ हिनजाव गेलेगिरि होननानै मिथिनो मोननाय जादों।